ঠাণ্ডা। Hello guys, good morning बयनिसिमबो गोसो गोरबोजों बरायनो थाबाय हदांसा चेनेलनिफ्राय। थ' बोथोराबो खुवा खुदोंमोन आरोना, नै दासो सान्दुं दुंदों, एसे सान्दुं दुंबाय आरोना। बयनिसिमबो हेपि क्रिसमास आरोना। ओमफ्राय आं दा न'आवनो दं आरोना, उदालगुरि थांदोंमोन आरोना दाखालि समाव, ओमफ्राय दा न'आव दंथ'यो आरोना। दा बेखायनो न'आव फैनायखाय एसे भिडिअ लालायबाय आरोना। माराबो मैयासो जोबदों आरोना आं फैनाय लोगो लोगो। माराखौथ' माखासे होनो मोनासै आरोना आं। दा बेखौनो माखासे क्लिपफोर एसे शेयार खालामसै आरोना नोंसोरजों, माखासे हरै थांनायखौ आरोना, फिसा फिसा क्लिपसो शेयार खालामनो सानदों आरोना आं गासिनो। माइब्रा नारा होगासिनो दं आरोना जोंना बाबाया, ओमफ्राय आं दा नायगासिनो दलदनो आरोना, ओरैथिंजाय नै गिदिंगासिनो बाबाया मोसौजोंहाय। ओइ गाइस, भैरबकुन्द मोनानि पिकनिक जानाय बायदि जा मोनानि। आयौ। बेनो फार्स्ट टाइम आरोना आंनि भैरबकुन्दआव बेरायनाय, ओमफ्राय बेबो मोनायावसो आरोना, सानावहाय गैया। नेक्स्ट टाइम आं नाजागोन आरोना सानावहाय बेरायफैनो आरोना। सिनारिया मोजां मोजां होनदों आरोना, नेक्स्ट टाइम नाजानि सानावहाय बेरायनो आरोना। थान्दा थान्दालै भुटाननि बारा। दसे सम बेरायसै होननानै हाबफैनाय जाबाय आरोना बे जायगायावहायबो। उदालगुरिनिफ्राय जों 23 मोनायाव न' फारसे फैफिनबाय आरोना, जों थांगासिनो दा गारि सायावनो दं आरोना। स' गाइसमोन, दिनैनि भिडिअखौ माबोरै मोनखो? माने भिडिअ होयाबो गोबावसैखाय आं बे भिडिअखौनो ससे ससे कालेक्ट खालामनानै बोजाबनानै होनाय जाबाय आरोना। दा बारा मोजांबो मोनाखै, थानाय भिडिअ होयाबो गोबावसैखाय आङो भिडिअखौ होथानो होननानै आं दिनै बेखौनो भिडिअ बानायनाय जाबाय आरोना। थ' नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनगोन आरो मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरोना आं। थ' नेक्स्ट भिडिअ, बाय बाय।